नैबे मुसा रिजर्टआव मानास नेशनेल पार्कआव जों साननैनि हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाहैबाय जों जिथुनाखि BTC एरियायाव जिखिदि समाजारि जेंना बा बायदि रोखोमनि समाजनि जिथुनाखि इस्युफोर दं बैफोरनि सायाव जों माखासे माने खामानि मावगासिनो दङ। दा बेवहाय जोङो इउनिसेफनि सापर्ट दङ। बेजों लोगोसे आसाम डन बस्क' इउनिभारसिटियाबो बेवहाय इनभल्भ जानानै दङ। दा जों बे BTC ओनसोलाव मोनब्रै डिस्ट्रिक्टनिफ्राय 25-25 जों माने गुबुन गुबुन जातिनिफ्राय भलन्टियार्स लानानै बिसोरखौ जों नैबे साननैनि हाबाफारियाव बिसोरखौ माने इन्टेनसिभलि जों ट्रेनिं होनो नागिरदों एबा होजेनबाय दिनैनिफ्राय साननैनि थाखाय जागोन बे हाबाफारियाव। बेवहाय माने माल्टिपल सेक्टराव जिथुनाखि जोंनि ससाइटियाव बायदि रोखोमनि जेंना जेंसि दङ। दा बैफोराव जोंनि कमिउनिटि भलन्टियार्सफोरा एसे कन्ट्रिबिउसन होनो हागोन नामा बा एसे कमिउनिटि मबिलाइजेसनाव खामानि मावहोनो थाखाय बिसोरखौ जों लानानै फैदों। बेवहाय जोंहा माने BTC ओनसोलाव जोंहा 100 भलन्टियार्स थागोन आरो बिसोरखौ फैबाय थानाय नेक्स्ट डिसेम्बर 2020 माने जों माने माखासे एक्टिभिटिसआव एंगेज खालामगोन। जेरै जोङो माला कमिउनिटि एवेयारनेस प्रग्राम एबा मिटिं दावथिङाव थांनानै रायजो राजानि जेंनाफोरखौ एसे सावरायहैनाय बा माखासे रायजो राजाफोरनो इनफरमेसन हैनाय आरो लोगोसे जोंनि रायजो राजाफोरखौ एसे सांग्रांथियाव लाबोनो थाखाय जों बिसोरखौ लानानै खामानि मावगोन गुबुन गुबुन जायगायाव। दा फैबाय थानाय नेक्स्ट 3 to 4 मान्थ्सआव जों BTC ओनसोलाव 100नि बारा जों प्रग्राम लागोन। जोंनि जिथुनाखि जेंना जेंसि बायदि रोखोमनि इस्युखौ लानानै जों प्रग्राम खालायगोन। बेजों लोगोसे जोंहा माने बे प्रजेक्टआनो गुटाइ नर्थ इस्टआवनो जागासिनो दं। नर्थ इस्टनि 7टा स्टेट्सआव बे प्रजेक्टआ सोलिगासिनो दङ। दा फैबाय थानाय समाव जोंहा माने अकल माने भलन्टियार्सफोरखौ लानानैल' नङा। दा फैबाय थानाय एप्रिलनि फार्स्ट उइकआव जों BTC ओनसोलनि जिखिनि माने ससियेल सेक्टराव मावबोनाय अर्गानाइजेसन्सफोर दङ जेरै NGO बा इउथ क्लाब्स बा रिलिजियास अर्गानाइजेसन्स बैफोरखौ लानानै जों मोनसे कालेक्टिभ मोनसे केपासिटि बिल्डिं जों ट्रेनिं लानो थांगासिनो दङ। आरो बेयो मोननै रोखोमनि जागोन। माखासेया स्पेसिफिकेलि फर दा फेथ बेस्ड लिडार धोरोमारि लिडारफोरनि थाखाय, माखासेया ससाइटिनि जिथुनाखि NGO दं माने समाज फोसाबनो नाजाबोबाय थादों बैसोरखौ लानानै मोनसे उन्दै बैसोआव हाबा जानानै गोबां बिदिनो जुलि जानायनि उनावबो गुबुनजों खारफालायनाय माबालायनाय बिदि समाजाव जों नुनो मोनबाय थादों। बेनि सायाव माबा मोनसे फोरमायगोन नामा? दा निस्सय जोङो बयबो नुदों बिदि जेंना जेंसिया बा बिदि इस्युआ जोंनि ससाइटियाव जाबोबाय थादों आरो बे गोदान बाथ्रा नङा। नाथाय माखासे फेक्टर्स थानो हागौ जाय फेक्टर्सखौ जों एसे फोसाबनो सानदों जाहाथे जोंनि ससाइटियाव बेबादि गले गले नुजाबाय थाया। दा बेवहाय फार्स्ट अफ अल जों माने एजुकेसन खोथाबो सानदों। एजुकेसनबो जोंनो नांगोन, कमिउनिटि एवेयारनेस नांगोन आरो जोंहा जिथुनाखि रांखावरिनि जेंना माखासे बेफोर इस्युखौ लानानै जोंनि न'खरा बेले बेजे जाबाय थायो। दा बेफोर इस्युआ माने कल मोनसे एंगेलजों नायोब्ला माने सल्भ जाया। दा माल्टिपल सेक्टराव जों खामानि मावनानै बे इस्युखौ एड्रेस खालामनो हानांगोन आरो। गिबियाव नैबे मुसा दै जंगल रिजर्ट मानासाव मोनसे हाबाफारि साननैनि ट्रेनिं लादों। बेहाय BTR चेम्पियन बे मोनसे जे आयदाजों लोगोसे बेवहाय गुदियै नायोब्ला इउनिसेफनि मोनसे जथायै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेवहाय आंबो बाहागो मोननानै गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला नैबे जे ट्रेनिं प्रग्राम बियो भलन्टियारफोरखौ ट्रेनिं होनाय आरो बेहाय माखासे भलन्टियारफोरा ट्रेनिं लानो फैदों आरो गुदियै बेहाय मोननै जिल्लानि फैदों। मिथिनानै मोननाय बायदिबा उदालगुरि आरो बाक्सा बे मोननै जिल्लाखौ जथाय खालामनानै नैबे मुसायाव ट्रेनिं होगोन साननैनि हाबाफारि लानानै। आरो बेवहाय बायदि रोखोम जोंनि जे समाजनि जेंनाफोरखौ लानानै बेवहाय बे जेंनाफोरखौ बोरैहाय सुस्रांनो हायो आरो गुदियै माखासे आयेनफोर दङ आरो नैबे माखासे बेहाय ट्रेनारफोर फैगोनानो बेहाय फोरोंनो थाखाय जायफोर एक्सपार्ट बेहाय लेंना लाबोदों, सोरबा लयार, सोरबा इउनिसेफआव मावनाय बायदि बायदि एनजिअसफोराव नांथाबनानै थानाय आरो गुदियै बेहाय दायना फोथायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो बायदि कभिडनि जि जेंना भेक्सिनखौ लानानै आरो बे कभिड जोबखांनायनि उनाव जेरैबायदि थानांगौ जों सोलिनांगौ बेफोरनि गासैबो बिथिङाव माने मेडिकेल सेक्टरावबो बेहाय ट्रेनिं होनाय जागोन आरो समाज बिथिङावबो बे ट्रेनिं होनाय जागोन आरो नैबे मोनसे जेंनाया जोंनियाव दा नुजाबाय थादों जे हाबा जाखांनाय जे आइजोआनो जा
हौवाफोरानो जा दा मोननै बिथिंखौबो जों नायनांगोन बेवहाय मोननैबो जादों सोरबा हौवाया सोरबा हाबा जाखानाय हिन्जावखौ लाना खारनाय सोरबा हाबा जाखानाय हिन्जावा गावनि गथ' गथायखौ गारनानै खारनाय बे समाजनि थाखाय मोनसे बेले बेजे आरो बिनि थाखाय जोङो सांग्रां खालामनो गामिफोराव थांनानै मेल मिटिं खुंनाय जादों नाथाय दिनैसिमबो बे सांग्रां जायाखै आरो बिनि थाखायनो नैबेहाय मोनसे एजेन्डाखौ आङो खोब मोजां मोनदों माने मानसिनि बिहेभियारेल मानसिनि आखल आखु सोलायनाय जोंनो जे नांगोन बे आखलफोरखौ जों सोलायहोनो हानांगोन अब्लासो जों समाजखौ सोलायनो हागोन मोनसे समाजा न'खरनिफ्राय जागायो आरो न'खराव जुदि बे हौवाया सोरबा हिन्जावखौ लानानै खारनाय बा सोरबा माने बिमा जाखानाय हिन्जावा सोरजोंबा खारलांनाय बे जाथाया जुदि जाबाय थाब्ला मोनसे न'खरा थिग जानाय नङा आरो मोनसे न'खरा थिग जायाब्लानो समाजा थिग जानाय नङा दा बिनि थाखाय बे मोनसे सोमोन्दो दङ दा बिनि थाखाय बिनि जिखिनि बिहेभियारेल जोंनि सोलायनांगौ दङ आखल आखु सोलायनांगौ दङ बिनि सायावबो बे ट्रेनिंखौ होनाय नैबे ट्रेनिंनि गेजेरजों होगोन आरो जिखिनि आयेनारि बिथिं दङ बेवहाय माखासे आयेन दानानै होदों सरकारा जोंनाव माखासे आयेनफोर दं लसफोर दङ बे लफोरनि सायाव मा सेक्सनाव बबे माने आयेना गोग्लैयो आरो मा आयेनजों नैबेखौ होबथानो थाखाय नाजानाय जादों जोंना कनस्टिटिउसनेलि आरो जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ बिथिङावबो नैबेखौ मोजाङै बे गेबेङै फोरमायनाय जागोन आरो बेखौ मिथिखांनानै जोंनि नैबे जे बेहाय ट्रेनिं लागोन आसा खालामदों बे ट्रेनिं मोननाय जोंनि लाइमोनफोरा गामियाव थांनानै बेखौ जे गामिखौ सांग्रां खालामनांगौ आरो नैबे फारफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानांगौनि थाखाय बिथांमोना खामानि मावलांगोन भलेन्टारि खामानि मावलांगोन आरो इउनिसेफआ बिनि सायाव नोजोर होनानै मोजाङै जे मोनसे समाज दानाय आरो मोनसे माहारि जौगाहोनाय ओनसोल जौगाहोनायाव खामानि मावलांगोन बेखौ आसा खालामदों